ओरैबायदि इन्टारेस्टिं नांफुनाय समावसो अखा हाना होलायबाय दाना गुसुंथियाखा दायो आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय सुदेमपारा गामियाव आरो ओमफ्राय ओरैबायदि इन्टारेस्टिं दिनैहाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होदों बे गामियावहाय ओमफ्राय बियो दिनैहाय फाइनाल आरो ओमफ्राय खाथि जोंनो मा होनदोंमोनलाय गुमै खांनायनि टिम आरो दा खाथिनि आरो ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखादों खेलाया दा बेदरा बेसेबां आङो नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दङ ओमफ्राय दामाखा स्ट्रिक्टल' जाखादों आरोखि खेलाया गोबां मानसि नायदों दै ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों दा नायदो लोगोफोर ओरैबायदि अखा हादों आरोना अब्लाबो मानसिफ्रा खाराखै नै ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखादों दामाखा नै मानसिफ्रा नायदो नै रावबो नागाराखै दै नायजोबदों नै नायनानै अयथासार नुवाखै मा जा सापर्ट होयो नै सिख्लाफ्रा ओमफ्राय नै ओरैबो दङ नै अयथासार नायलागासिनो नै रावबो खाराखै ओरैबायदि इन्टारेस्टिं नांदों दिनैनि फुटबल खेलायावहाय दा नै साथा लायैहाय बयबो नायदों आरोना खेलाया ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों दै दिनैहाय अयथासार मानसि जादों नायनायाव ओमफ्राय नै खेलाया जोगासिनो बला अखा हाबाबो नै नायदो अयथासार मानसि नायदों बिदियासो साबसिनलायलां माथो गुमै खेलाया ओरैबायदि इन्टारेस्ट आंहा नांदों ओरैबो दा बिदि आरोखि ना ओरैबायदि इन्टारेस्टिं अखाया लागावबाय हानाया अब्लाबो दा रावबो खाराखै नै मानसिफ्रा नायदो फुरा नायजोबदों नै बल खेला नायनो मोजां मोनगिरिफोर आरो बिसोरो फुरा हज्रिखायोल'खा नै फुरा सापर्ट होजोबखायो नै गावबागाव गामिजों ना माजों जाखो नै बेदरा दांदों आरो सोलादों मेजेमखौनो सोलागासिनो दं दा पाब्लिकफ्रा औ लुबैनाया ओरैबायदि गफुरलायबाय माने जानो लुबैनाया आलादाखासै आरोखि आं ओरैबायदि जुम बोनानैसो खेबदों दै बारा मोजां फैनाय नङा पिकचारनि क्वालिटिया मानोना अखाबो हाबाय बेदरखौ दांदों आरो सोलादोंनो पाब्लिकफ्रा दा लोगोफोर खेलाया नै बिदिनिमोन बेदरनिमोन आरोना अमा बेदर नै ओरैबायदि ओइ फांसार देरहानाया खय केजिमोन 25 केजि ओमफ्राय जेननाया 15 केजि दा बिथांमोना बेफोरबायदि होदों आरो फिल्डखौ देग्लायनि बोसोरावबो खालि खालामनानै दोनाखै आरो बिसोरो ओमफ्राय नै ओरैहायबो दङ अमा बेदरा दा बिथांमोनानो होदों आरो ना दा बिथांमोना राननानै हरसिगोन ओइ ब्रादार प्रकाश खयथा टिम जाया टटेल खयथा टिम 20तानि बारा आच्छा दंमोन आरोखि ओमफ्राय दिनैनि फाइनाला सोरजोंमोन नंथि अक्सिगुरिजों खुन्दै एफसि बेलाय आसोलानो खेबसेना माबानि मेनेजार बियो ओमफ्राय सोर देरहाखो दायो माबाया अक्सिगुरिया देरहाबाय बिराद मोजां नोंसोरो गरबा गरनै जाबाय गरबा गरनै आच्छा लुबैनो हाखाले बायदिया नै बिदन बिखाबाय हाखु दाखु आयौ 6 गरनोलै ओमफ्राय दा बिराद मोजां आरो मावहैनायसो बिसोरो जानाया नै बिसोरथ' दिनैहाय मावखावसिगोन आदा थुइलुआ जाया आच्छा नैबे फंबायमोनहा देरहाबाय आरो फुरा अमा बेदर जानायावहाय डेन्जारखा दा मावदो जानाया नै ओरैहाय फंबायमोनहा देरहाबाय मावहैखानाय सिदा जाहैनाया मोखां नायखाले माजोंसो जानाय फंबायमोन मैथाजों लागावदो दा जानाया दा बिथांमोना देरहाबाय आरो ओमफ्राय ओरैहाय जेननाय टिमा नै बैयाव दङ आं सोंहैनि एसे
दा नै जेननाय टिमा बिसोरनो आरो खेलाया फिसाब्लाबो ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों दै माजोंथो जानाय नै माजों जानाय मैथाजों गारमन बिलाइजों बिथांमोना थेवबो मोनबाय आरोना गोबांथार पार्टिखौनो फेजेननो गोनां जादोंनो बेखिनि बुस्थुखौ मोननो थाखायबो साधारन नङा आरोखि ना अब्ला बेबायदिनो ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों खेलाया दिनैनो जोंना आदा जिनज्रिया अक्सिगुरि टीमनिफ्राय 25 केजिखौहाय देरहानानै मोनलांनाय जासिगोन ओमफ्राय